Hello, good morning. Angni video naयनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोन ओमफ्राय बेरेफुंजानि भिडिअ लाबोनायनि जाहोना दिनैना बेनो जालायबाय जे दिनै आंनि लोगोनि हाबा माने बिसना सारा आठमंगला ना मा होनो बे आरो ओमफ्राय लोगोआ मैयानिफ्रायनो फन होनानै लेंहरबाय थादों ओमफ्राय मैया माखासे माबाफोरा माने खामानिफोरा जानानै थांबाय ओमफ्राय दिनैयो माने जानाय लोंनाय दं आरो ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसेनो शेयर खालामनोसै होननानै सना नार्जारिया भिडिअनि गेजेरजों फैलायबाय ओमफ्राय गारां आंना दाबो माने मोजाङैनो एकदम थिग जायाखै ओमफ्राय मेहेन्दी फुननायाबो आखाया आंना माने एलार्जि जादों एकदमबारे गाज्रि कन्डिशनाव दंथ'यो आरोखि दा आंना टाइमा मोजां नङा ओमफ्राय नोंथांमोनजों शेयर खालामलांबाय थानोसै दसेनो माने दसेनिल' भिडिअ आरो गोलावबो नङा माने एसे बानायनोसै होननानै भिडिअनि गेजेरजों फैबाय थ'दो बिदिब्ला Này này sâu đầu yên vậy. Thấy cái này bắt đầu phải đụng thấy. À bây giờ là mấy con hẳn bây giờ. Bisna bisi full gaya. Này, ini bisna ni dong na. Ani birat full मोजां मोनथारो. एकदम माने न' सिं माने दं ना bisna. जिब बिमामोना जोंना बोरोथाय माने आइमोननि मैगं हानायखौ एसे दिन्थिनो नागिरदों आङो ओरैजोबसो माथो गाबजोबबाय नोंहा बाहाय थाखा खामायफैलायबाय नामा थाखा खामायाखै जानला मोनला दाख्लाया बुरिफोर गावसोरल' जायो थाखाखौ बेदर दरसेबो जाहोआ अमा बेदर मेजेम एवहोना जाहोना गासिबो गय अमा बेदर ओमफ्राय बियो दाउ खोमा बियो दाउ ओमफ्राय बियो बिबुफोर ओमफ्राय बेबो आथिं खर' दाउ नैबेबो दाउ अमा बिबु अमा मोदोम खोबनानै दोनफिनसै बियो हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर नैबे गया ओरै बोथ्रोदनानै दोनदो दा सोरबा गागोन Coba sih repang pada. Udah berapa? Itu siapa aja? Kamu aja kok. Itu siapa? Udah beri, kan itu kita keluar gitu. Pernah enggak? Dia sudah enggak? Oke nih, sudah tuh. Galas mas labong. Labong. Itu lain. Dali kopi laujeng na khorojeng alu labra tomato ready Labra nasi labra. Labra. Bisa tes kita baik. Kali ini mau हिन्जाव गोदाननि देलायनाया स्टार्ट जाबाय लोगोफोर जोंनिथिंजायनि लाब्रा ओमफ्राय बेदर माने हाबानि बुस्थुफोर संनायानो जि गोथाव जायो आरोना माने
जोंनि गामियाव माबाफोर खास कर्म जायोबा जेनेबा जोंनि गामिनिफ्रायबो थाङो दस्रा गामि माबायाव बै जाबारियाव ओमफ्राय जाबारिनिफ्रायबो मेरला माने फैयो आरो आमाइमोन आदामोन बेबायदिनो ओमफ्राय दायो दिनैबो बिसिनावबो मेरला मानसिफोर माने जाबारिनियासो बांसिन दङ आमाइमोन आदामोन बांसिनबावसो बिसिना जोंनाथ' एसेल' साथामल' ना आमाइ सासे सानै साथाम जोंनिया संग्राफ्रा आयं आदार रन्जय ओमफ्राय गुमै साथामसोल' गोदो जोंना बाबा दङ बाबायाबो थांलाबायोमोन ओमफ्राय दा बाबा गैला ओमफ्राय जोंनि गामियाव खम आरो ओमफ्राय बे जाबारियाव बांसिन दंथारो मोननै जात कन्ट्रलनि नालाय ए कन्ट्रलनिसो मिक्सार थायोना औ गोजों थागोन मोनबायबो ना आमाइ खांबाय ओंखामखौ बेबायदिसो मार गारनाय होनो दिनैसो नुबाय आङो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय माने बेबायदि खालामो होननानै बांसिनानो मिन्थियाना आंबो मिन्थियामोन आंबो नै दिनैसो मिन्थिदों ओमफ्रायो जा एसेनो नोंथांमोननोबो दिन्थिबाय आरो लाब्रा आरो कफि सोबावगोन नामा आयं बाहाय कफि होथ'ला ना एबार बे माबा रेडि जाबाय मोनसे माबानि सारायनि थाखाय ओमफ्रायो बेबो ओंखाम बेवहायबो ओंखाम जागासिनो ओमफ्रायो बानलु सिथां बियो माबाबायथ' बेरबाय जाबाय सावहरसै सावहरसै नांला बेखौल' संगोन थिखोबाय गेसाव Coba hirap separuh. Baru batang mau degan ada. Ada itu. Sa size जाबाय नै अमा बिथैया जोंनि हिन्जाव गोदाननि बिमाया बेनो देलायखांबाय दुगैखांबाय मा लांदो आबै नों बेखौ दे आबै लांदो संगोन मैखुन दङ ओमफ्राय दालि रुगासिनो ओमफ्राय बेवहाय बान्दा कफि लाब्रा नै आरो पनिरबो सफैगासिनो दङ पनिराबो सफैगासिनो दङ फिसौजोबो दङ नों नासो आबै नासो नों नासो औ होनदो नोंखौ नुसिगोन दाहाय औ होनदो आं नासो जादों होनदो फिस होनदो दे सोरखौ नोंहाबो लेबु जानांगोन ना मोजां मोनथारबाय नै नोंहाबो लेबु जानांगोन ना दुन्दिया आरि गासिबो होखांजोब्बाय लोगोफोर दायो रेडि दालियाबो मोनबाय आयंआ लुगैथारबायनो जाबाय नै मालाय आयंमोना दै होनांला ना आयं बाहाय गावनिजों मोनखासिगोन मोनखाबायना आरो मेरला जब्बावगोन
Scanning. Nih, जा बुरजा लोगोफोर ओमफ्राय बियो आदामोना आंनो बेखौ माने माबानानै बानायनानै हरबाय बेखौ ओमफ्राय दायो जानो नागिरदों आङो नैलाय फिसौजोजों आंजों जानोसैना जोंहाना सानजोंना औ होनदो जानोसैना जानोसै जोंहा ओमफ्राय लोगोफोर नै दायो बेखौ जानो नागिरदों दै बिहरदों आङो बिनानावा सफैथ'वाखै ओमफ्राय नै बे फिसौजो आरोना आंखौ आबै जायो बियो मेरला फिसौफोर दं आंना दा नोंथांमोननो जुदि टाइम मिलायोबा खोन्थागोन आरो टाइम मिलायाबाथ' खोन्थानो मोननाय नंला ओमफ्राय बेजों आंजों फिसौजोजों आंजों जानोसै दायो ओमफ्राय जानोसै जोंहालाय अमा मेजेम जायो मेजेमखौबो जायो बानलु गोसा जाबावनो याम्मी होनलाय दे याम्मी बानलुआ ओरैबायदि गोसा गथ'आ बोरै जाखो आं मिथिला ना गोथाव ना हा मोनासै आङो अमा बोरै सोबावनांगौ दा आसोला जानो हायो बेबो आं बायदि बेदर जाग्रासो आलु लुबाय गोसाथार 저가처럼 밀라 너. 저처럼 밀라 속도가 있나 근데. Gila dia apa ya? Sabu kuman. Pikiran gila, sabu kuman. Kamu kan sih deh? Lwgwpwrआनो आंना आयु बुजोब्बाय आङो ओंखाम जाग्रा लोगोफोरानो आंना ओंखाम जाग्रा लोगोफोर मावग्रा गोजासो मोनाबो ओंखाम जानो नागिरदों आबैमोन नोंसोर ओरै थाथ'नाय दे जाबाय आथिथ' रानै नै गुदुंथारानै गुदुंथार दे लासै लासै जादे गुदुंथार आदोंनालाय र' दे बेदर लाबोथ'वाखै दे निखौ लगायनाङा ना नोंनिखौ यासमिन बिराद लागायनाय जाबाय जाथोंसै
Ayo, gunglaय गुलायथारबायानो. ओमफ्राय नै बेवहाय हाबानि पनिर संनो नागिरदों पनिरजों टमेट'जों ओमफ्राय नै बेयाव लाब्रा संगासिनो दङ बेवहाय पनिर एवसै नै ओमफ्राय लोगोफोर दायो आं न'आव सफैनानै दुगैखांबाय एकदमबारे मोखाङानो बोरैबा गोजा गोजा माने एकदमबारे ओरै खुसेरनानै थै खारनाय बायदि जाजोब्बाय ओरै फेन्दा ओरै आखाइफोरा मानो होननानै बुंबा अदाबा जा फिसाना बे बाजैमोनहा माने न' खाथियाव बे जायनि न'आव हाबा जादों बे बाजैमोननि न' खाथियावसो संफैदोंमोन ना मिरामिसखौ ओमफ्राय एकदमबारे ओरैबायदि हाव हाव आरोखि ना अरखि रावबो मानसिया माने बेहाय 15 मिनिटनि बारा थानो हाया ओमफ्राय दा आङो पनिरफोरखौ एवनानै गारबोबाय लाब्राखौ दसे नायबोनो मोनबाय ओमफ्राय आंहा डिउटि दंना लोगोफोर बेनिखायनो आं दायो सानावनो डिउटियाव थांग्रोनोसै ओमफ्राय दायो हाबायाव दसे फैफिनसै फुङाव जाफोर एसे फुंनि खामानि एसे मावस्रां दांस्रां फैबाय आरो ओमफ्राय दा आं डिउटियाव थांथ'सिगोन ओमफ्राय गामिनि सिख्लाफ्राबो लासैनो बिसोरबो देलायनानै थांसिगोन ओमफ्राय दा आं सानबाय दायोथ' आं मोनाबोगोनसोना आइजों आंजों जोङो गिफ्टखौ हैखानोसै होननानै दायो हिन्जाव गोदाननि गिफ्टखौ होलांखानोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसैलाय नङाबा नोंथांमोना सोंगोन आंखौ आब' सनाया मा गिफ्ट होनो नागिरदों हिन्जाव गोदाननो साला एफा बेदर हारा बायदिसिना जानानै मा होयो बे सानगोन ना नोंथांमोना ओमफ्रायो गिफ्टखौ नायनि गिफ्टआ दख'ना बायदों आं हिन्जाव गोदाननो बिराद साइज मोननानै बायदों आं माने आंबो लानो सानथारदोंमोन आं बे दख'नाखौ जा गोसो जादोंमोन माने आंबो बेखौनो लानोसै नामा गांसे बेजों बायनायावनो समान बायसै नामा सानदोंमोन आङो ओमफ्राय सेम सेम बोरै गाननो ना बेखायनो आङो आंनि थाखाय आलदा कालार लानानै हिन्जाव गोदाननो बेखौ माने बे जा मोजां ना किउटार दख'नाया माने नैबे पिंक पिंक एकदमबारे समायना नुथारदों माने साइज नुथारदों आरोखि बेखौ हिन्जाव गोदाननि थाखाय लाबोबाय आङो समायगोन हिन्जाव गोदानजोंबो दख'नानि प्राइसखौ नोंथांमोना दा सोंलायगोन ना आंनाव दख'नानि प्राइसआ बारा बुरजा नङा बिदिनो 1150 आरोखि 1200नि बारा होनखादोंमोन बियो 1300 होनदोंमोन ओमफ्राय एसे बायबाय थानायावनो लानाय ना माने लाबाय थाग्रानावनो बायनायखाय एसे माने खम बेस खालामनानै हरदों आरो दखानदारा दख'नाया बेनो लोगोफोर माबायदि कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जि समायखायो नै दख'नाया हिन्जाव गोदानखौबो जि साजिगोन बेखौ हैसै माने मोनसे गिफ्टखौनो होनसै आइजों आंजों जिथ' आनै दे बुस्रि जोंहा आंबो जानो आनै दे खुस्रि दे बुस्रिथारानै दे खुस्रि आनै थाइसेबो हाया ओंखामा दहाय आंसो लागायना होदों दे बुस्रि दे माथो दौनाया फिरिनो हाया बायसो दङ गोमोन गोमोना एखनदा बुंनाय आनै माबा खुनाल जासिगोनबो आंनो होननानै आइयो आदिथ' आनै Thankyou आनै खुनाल नै सिख्लाफ्रा जोंनि गामिनि सेंग्रा सिख्लाफोर देरबोगौ एबार बिसिनि दिन थ' आगोल बबेथिं जिरायदों हिन्जाव गोदानाबा सुन्दुरि नुबाय हिन्जाव गोदानखौ जि मोजां नुबाय जोंना हिन्जाव गोदाना बेनो दे आंखौ आबौ नै जोंनि आबौआ जोंना आबौ गावबुरा जोंनि गामिनि मिथिखा बोराया जोंनालाय गावबुराखा नै थाथ'दो दे सादे दा फैफिनसै आं जोंसार दे दा एसे मोनायाव फैफिनसै बाय बाय